Welcome to my K Production YouTube channel. आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय होबाय। नै रायजो राजा नोंथांमोन बर' बिमानि गोहो जेनाखि जेरावबो नायदो सुंद' भिडिअखौ। खुसेर बिदै सेबना फालांगि मावना न'खर बेंनायाव खम नंला बर' बिमाफोरा। लिंहरदों अन्नानै खुसेर बिदै लोंलांनो सान्दुं गोसानि दुंनाय गोसो सुदेम खालामो। साबायखर बर' बिमा दावगालांथों दावगाहाथों गासै बिथिङाव गैलिया सम सोनारना थानो मालायनियाव सोलोंदों बयबो उननि जोलैनि दिन्थि बियो बर' बिमानि।